भगवान बिरसा मुंडानि 150थि जोनोम सान बेखौ जनजाति गौरब दिवस हिसाबैहाय भारत सरकारा बा नरेंद्र मोदी गाहाय मन्त्रि मानगोनां बिथांनि दैदेननाय सरकार बिथांनि बिथोन बायदिहाय दुलाराय भारताव गंफ्रोमबो रायजोआव जेरै आसाम रायजोआवबो जोङो दिनैहाय फालिनायनि जि मोनसे हाबाफारि खुंथायनि जानानै जोङो बर' खसाय अनसाय खुंथायनि जानानै दिनै फालिनो गिबि खेब बुंनांगोन फालिनो सिगांदों जोङो जों एसे आगोलाव बिथांनि मुङैहाय जोङो आलारि बाथि सावनानै बिबार माने दायनिसो जोङो बावबाय मान हिसाबैहाय दा बेनो बाथ्राया बेजों लोगोसे जोङो जोंनि आसामावबो उदांस्रिनि थाखाय जुजिलांनाय बा ट्राइबेल हारिनो बिहोमा होलांनाय जोंनि गेदेमा सुबुंफोरनोबो सरकारा बिथोन होनाय बायदि आसाम सरकारा बिथोन होदोंमोन जे ट्राइबेल दैदेनगिरिफोरनोबो हायोबा मान बावखानांगौ दा बे हिसाबै जोङो रुपनाथ ब्रह्म भीमद देउरि लोगोसे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनो जोङो मुङावबो दिनैहाय बिबार बावबाय फुंबिलिनि बे गोथार समावहाय दा बाथ्रा बे भगवान बिरसा मुंडाया सोरमोन बबेनिमोन बे बाथ्राफोरखौ जोंनि बर' हारिनि बा आसामनि ट्राइबेल माहारि बुंनो थाङोबा गोबाङानो मिथिया जानो हागौ जोंबो गोदानैसो बिजेपिआ सोरखाराव फैनाय उनावहाय जे मोनसे खाबु होदों जाय गेदेमा सुबुंफ्रा ट्राइबेल हारिनि थाखाय बिहोमा होलांदों जिउ बावलांदों बे सुबुंफोरनि सायाव मोनथिनाय खाबु जोङो मोनाखैमोन नाथाय नरेंद्र मोदी मानगोनां गाहाय मन्त्रि भारत हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङा बे खाबुखौ जोंनो होदों होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा आरो आसामावबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंखौ दैदेननानै बा जोंनो बिथोन होनानै जाय खामानिखौ मावहोदों बेनि थाखाय बिथांमोननो जोङो साबायखर बावथारनांगोन गुबैयैहाय बिरसा मुंडाया बावहायनो जोङो रोखा खोन्थाखानाय जादों 1875 मायथाइ दिनैनि बे 15 नभेम्बरावहाय जोनोम जादों आरो बिथाङा बारा गोबाव जोराखै बियो 25 बोसोर बैसोआवनो रांचीनि सेन्ट्रेल जेलावहाय जिउ जोबथाहांबोनो गोनां जानाय बे बाथ्रा ओरैनो बिथाङा 1900 मायथाइयावनो आरो 9 जुनावहाय जिउ गोमानांनो गोनां जायो दा बिथांनि सोमोन्दै दा दसे उनाव जोङो एसे गुवारै सावरायनायनि मोनसे हाबाफारि दङ बावहाय बाहागो लानाय जागोन दा बाथ्रा बेल' मानसिनि जिउखौथ' गोबां बोसोर दोननायजोंथ' सुनायनाय जायानो बेसेनखौ बिनि मावलांनाय खामानिनि सायावसो जोङो बेसेनखौ सुनायनाय जायो ओंखायनो बुंनाय जायो मेन लिभ्स इन डिड्स नट इन इयार्स होननाय बाथ्राफ्रा बावहाय फैयो बड'फानि बाथ्राबो बावहायनो गोरोबो दा जायखि जाया बिथांमोना जाय बिहोमाखौ होलांदों बा ट्राइबेल हारिनि रैखाथि थामोनथानि थाखाय हा हुनि धोरोम आसार खान्थिफोरनि गोबां बाथ्रा बेवहाय दङ सोलोंथाइनि बाथ्रा गोबां बेवहाय हाबनानै दङ दा बे बाथ्राफोरखौ जोङोहाय बयबो मिथिनांगोन खाबु लानांगोन आरो बिथांमोनहा जोंनि मोनसे बुंनांगोन लामा दिन्थिगिरिमोन आरो जोंनि थुलुंगानि फुंखा होननांगोन बिथांमोनखौ साफा दा जोङो हानायसेबां नाजालांनि जे फैगासिनो थानाय समावबो इयुन जोलैफोरनो जोङो बिथांमोननि मावलांनाय हाबानि सायाव जोङो बेखेवनानै बा फोरमायनानै रोखा खालामनानै बयखौबो मोनथिहोनांगोन आरो बयबो बिथांमोनबादि हारि माहारिनि थाखाय बा हादोरनि थाखाय जुजिनानै बिहोमा होलांनो हाथों बे मिजिंजों जोङो जोंनि इयुन जोलैफोरनो लामा दिन्थिनांगोन बा मोनथिहोनांगोन बेखौनो आङो फोरमायनो लुबैयो राजखान्थिनि बाथ्राखौ दिनै आङो बुंनो लुबैयाखै बे राजखान्थिनि बाथ्रा आरो गोजौआव मा जादों जायाखै बेखौथ' आं नैबेहाय थानानै बेखौ रोखाबो बुंनोबो आंनि थाखाय बेयो आंनि आवथायाव बेयो आं बुंनांगोन थिग जानाय नङा बायदि आं मोनो ओंखायनो आं बेनि सायाव आरो दिनैनि जि मोनसे बे बिरसा मुंडा भगवान बिरसा मुंडानि जोनोम सानावहाय आं राजखान्थिनि बे जेथो गोनां बाथ्राखौ बुंनानै आङो दैबर फोनांनो साना उनफ्राव माने रायज्लायजागोनखौ आङो नोंथांमोननो फोरमायबाय बेखिनि दिनै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि धेमाजि जिल्लानि नैबे आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनि अफिसनि लांगोनायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दैदेननायाव भगवान बिरसा मुंडानि
जायनाखि 150थि जोनोम सान बे जोनोम सानखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा जनजाति गौरब दिवस हिसाबै मानिबोदों बा खुंबोदों। देग्लाय थांनाय बोसोरफोरनिख्रुइबो साबसिन आसाम सरकारा बेखौ अर्गेनाइज खालामदों। जनजातीय जाने गौरब दिवस बेयो जिहेतुके 150 बार्थ एनिभार्सारि अफ भगवान बिरसा मुंडा। जों मिथिगौ भगवान बिरसा मुंडाया बेनि जानाखि बिहोमा होलांनाय, बेनि जानाखि ब्रिटिशनि कलनियालिज्माव समाव ब्रिटिशजों बोरैहाय जुजिनानै गोग्लैसोना थानाय जानाखि ट्राइबेल माहारिफोरखौ भारताव एबा बिसेसकै गावनि जायगा दानि जानाखि झारखंड, बेहाय झारखंड रायजोआव बेयो बिराद मोनसे सेंग्रा बैसोआवनो ट्राइबेलफोरखौ गावसोरनि ओनसोलनि ट्राइबेलफोरखौ फोजाखांदोंमोन आरो ब्रिटिशनि जानाखि डमिनेन्स, ब्रिटिशनि जानाखि जाबसिना होनाय जानाखि नेमखान्थिफोरनि उलुथायै बिथाङा फाइट खालामबोदों, जुजिबोदों आरो बिथाङा देरहासार जाबोदों। मोनसे समाव बिथांनि जानाखि बिहोमाखौ मिथिनानै बिथांनि जानाखि फलोवार्सफोर, खाथिनि माने गोरों गोरा आरो बे रायजोनि गोरों गोरा बिथांमोना बिथांखौ भगबान होननानै गाबज्रिदों। बियो सासे भगबाननि रूपाव फैनाय, ओंखायनो जोङो बेखौ भगबान होननानै गाबज्रिनांगोन। ओंखायनो बिथांनि बिरसा मुंडानि आगोलाव बिथाङा बे भगबान बिमुंखौ रायजोफोरा होनाय जादों। दिनै जोङो भारत सरकारा जाखिनि बिनि मुङाव बे जनजाति गौरब दिवसजों लोब्बा लाखिनानै गोबां मोनसे जौगालु सेन्ट्रेल सेक्टराव गोबां मोनसे स्किम जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय फोसावदों बा थांनाय दिनफोराव मावबोदों आरो दिनैनिफ्राय रासिन बेखौ जरदारै माने फोसावदों। आरो बेखौ आसाम सरकाराबो भारत सरकारजों आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय गोबां माखासे स्किम्स जौगालु हाबाफोरनि थाखाय फोसावदों। जोङो मिथिनो हादों, जोंनो जाखिनि आसाम सरकारनि जानाखि टकिं पइन्ट, बे टकिं पइन्टआव स्पस्ट भाबै बुंनाय जादों आसाम सरकारा मा मा मावगोन ट्राइबेलफोरनि थाखाय, भारत सरकारा मा मा मावगोन ट्राइबेलफोरनि थाखाय। दिनै आङो गोजोनदों नैबे सानजारि नोगोरनि जानाखि सिमेन्ट सापरियाव बिथांनि जानाखि जोनोम सान आरो जनजाति गौरब दिवसजों जाखिनि हाबाफारिफोर जोंनि काउन्सिला लानाय, बे हालामनि गासै बर' माहारियारि आफादफोरजों आरो आगोलनि आरो दानि दैदेनगिरि बिथांमोनजों जयै जों जाफोर हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि मोनसे हाबाफारिया जाहैबाय दंफां गायनाय। आं दिनै काउन्सिलनि जानानै बे हालामनि जानानै आरो जोंनि बर' फिसाफोरनि जानानै फांसे दंफां गायजेननो मोननायनि थाखाय भगबान बिरसा मुंडानि नामै आरो जनजाति गौरब दिवस दे आं जोबोद गोजोनदों। आं आसा खालामो फैनाय दिनफोराव आरो बेफोर हाबाफारिखौ आरोबाव साबसिन आरो गोजौसिन लांनो हायो। गोजोनथों। जोंनो स्पस्ट खालामदों बर' माहारियारि आफादाल' नङा, जोंनि बर' ट्राइबेलफोरा, ट्राइबेल संघानो हक, CC2यानो हक, आरो जोङो जेबोखि थाया मानो जोङो बेनि मोनसे समाधान जाजानायखौ जों लुबैदों। बेनि समाधान जानो, नाथाय जोङो बर' बा ट्राइबेलफोरनि थाखाय खुनु खथि जानो मोना, खुनु पद्यव खथि जानो मोना। थाखानाय जानाखि लिस्ट, बे लिस्टआव हाबनो मोना, बेखिनिखौ बुंबोबाय थानाय जादों। आं आसा खालामदों आसाम सरकारा मोनसे सलिउसन बरनगोन। मैयासिम चिफ मिनिस्टारा बुंबाय थादों 25 नभेम्बर खालि मोनसे आसाम सरकारनि केबिनेट कमिटिनि रिपर्ट फैगोन। बे रिपर्टआ मोनसे मोजां मोनसे सलिउसननि लामा ओंखारगोन। गतिके बेवहाय गुनु गोथो जायालासेनो बे समसिम नेनो बिथाङा थिनदों। आंबो फोथायो 25 अक्ट' खालि जानाखि आसाम बिधान सभाया आरम्भ जागोन, बेहायनो रिपर्टबो बे समावनो रिपर्ट फैगोन होनना बुंदों। बेखौ नेदोनि। गोजोन्थों।